लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर नै दिनै जोंहानियाव पुरा मोस्रोम ओंखारदों आरोना जेनेबा गोदो गोदाय मा बुङोमोन बेबायदि मोस्रोमफोर ओंखारोब्ला जेनेबा माबसे जागोन आरोना बानपानि नङाब्ला बारहुंखा अनेक धोरोमनि माबसे जागोन आरोना जेनेबा जोंनि साइडआव जागोन आरोना गासैयावबो जायाबाबो बेबायदि होनना फोथायोमोन आरोना दा जायना जाया मोनथिगोन आरोना गोबां ओंखारदों आरोना लोगोफोर नै ओरैजाय लाइन लाइन जानानै फैदों आरोना केमेरायाव मोजां नुवाबो जानो हागौ लोगोफोर थेवबो एमाजिं खालाम आरोना बेयाव दंमोन नै गुदुंनिफ्राय ओंखारनानै बेयावहाय जमा जाबाय गावबा गाव बिदैखौ लानानै आरोना ओमफ्राय नै सैमाफोराबो नायनो फैदों आंजों लोगोसे बिथांफोराबो नै मोनामसुना नायदों जाज खालामदों आरोना प्रेक्टिकेलि साइन्टिस्ट जायो नालाय सैमाफोरा जों मानसिनिसाय गोबां साननो गोरों जायो आरोना जुनारफोरा ओंखायनो बिसोरो बाराद्राय साइन्टिस्ट जायो आरो सैमाफोरा नै बेयावबो बिनिफ्राय ओंखारलांदों नै पुरा इदि ओंखारलांदों आरोना लोगोफोर इयावबो नै ओंखारदों इथिंजाय ओंखारलांदों लाइन लाइनहै नोंथांमोना मा बुङो आरोना लोगोफोर आंनिफ्राय बेखिनियानो बुंनाया कमेन्टआव हरबानो जाबाय रियेलाव मा जामारो मोनथिबाय लोगोफोर मोस्रोम देर ओंखारबा आरोना नोंथांमोनाबो सोंबानो जाबाय गोदो गोदाय आबै आबौमोननिफ्राय सोंनानै एन्सारखौ मोजाङै हरबानो जाबाय आरोना आं खोनानाय मथेबा बिदि आरोना लोगोफोर माने जेनेबा गुदुंनिफ्राय बिदैखौ बिदि लानानै ओंखारोबा माबासे खैफोद जागोन आरोना जायगायावहाय जेनेबा बानपानि नङाबा बारहुंखा बिब्दि आरोना लोगोफोर